एक्टिव पलिटिक्सआव पेरेन्ट बडियाव फरायबाय थानाय स्टुडेन्टफ्रा जुदि बाहागो लायोब्ला थारैनो बिनि फरायनायाव बे हेम्पार गोलैगोन आरो फरायनायाव हेम्पार गोलैनाय लोगो लोगो बिनि जिउआ आसखान्दाबो जानो हायो बिथाङा डेइलि क्लास खालामनांगौ डेइलि रुटिन मेनटेन खालामनांगौ फरायनांगौ बिथांखौ जुदि राजखान्थिनि गाज्रि आबहावाखौ ब्रेनाव सोनानै होनाय जायोब्ला थारैनो बिनियाव मोनसे माने कनफ्लिक्ट अफ माने इन्ट्रेस्टआ क्रिएट जागोन आरो बेखायनो जायफोर खोथा बाथ्राफोरखौ बुंनानै प्रलोभन होनानै जे जोंनि सरकार फैयोबा साख्रि होगोन जोंनि सरकार फैयोबा ओरै होगोन जोंनि सरकार फैयोबा ओरै मोनगोन बेबायदि बाथ्रा बुंनानै बिथांमोना जि खोथा बाथ्राफोरखौ सोदों बेफोरो थारैनो मोजां नङा आरो जाय हान्जाफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावदों आं बिथांमोनखौ आपिल खालामो फार्स्ट हारिनि स्वार्थआव नेशन बिल्डिं पलिटिक्सनि थाखाय खामानि माव गावसिनि थाखाय खामानि दामावथों आरो जायफोर फरायसा फरायसुलि दङ बिथांमोना बिबेकजों गावनि सिन्ता आरो गावनि गियाननि गेजेरजों जि एडाल्ट फ्रान्चाइजखौ फ्रि एक्सारसाइज खालामनायनि जि मोनसे अथरिटि बा भारत राष्ट्रआ भटिं राइटखौ जि होदों बिथांमोना फ्रि एक्सारसाइज खालामथों बेयाव बेबायदि नङा सोरखौबा प्रलोभन होनानै गोलाव मोनसे सिमां देखायनानै बिसोरखौ सोनानै जिउआव स्पिड ब्रेकार खालामनानै बिसोरखौ आसखान्दा खालामनायखौ आं मालाबाबो लुबैया आरो बेबायदि थासारिखौ जाहाथे जों उनाव नुफिना बेनिखायनो खावलायबाय जे बेबायदि जि परिबेस जि मोनसे सृष्टि जाबाय थादों बे परिबेसाव जाय आगान होदों बिथांमोना गावसोरनो साननानै आरो बे आगाना बेसेबां राइट बेखौबो नाय सोरबाया फरायखांनानै जोबनायनि उनाव पलिटिक्स खालामनायाव आंहा बुंनो गोनां गैया किन्तु फरायबाय थानाय समाव एक्टिभ पलिटिक्स पेरेन्ट बडियाव प्रलोभन होनानै माबा माबि खोथा बुंनानै बे प्रलोभनाव गोदौनानै नों जुदि गाब्र'हैबायब्ला नोंनि जिउआ आसखान्दा जानाया बे रोखा आरो साफ्रोमबो कुनु व्यक्तिनि जि माने जिउ जायफोरा स्टुडेन्ट बिथांमोननि जिउआ आसखान्दा जानाय आधायावनो लेखा गारनाय ड्रप आउट जानायखौ जोङो हास्थाया गोजोन्थों